Welcome to my YouTube channel. गिबियावनो आं नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो गाहामैनो दं, मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामबावनो होननानै सानबाय। भिडिअआ जाहैबाय ओरैबायदि सुबुंफोरनि थाखाय जायफोर बिथांमोना फरायबाय थादों, फरायफुबाय थानायफोरनि थाखाय बे भिडिअखौ आं खालामनाय जादों। भिडिअआ जाहैगोन खुगा थुनलाइनि सायाव। दा फैदो बिदिब्ला देरि खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोन खुगा थुनलाइ माखौ बुंनाय जायो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों। मानसि माहारिया दिनैनिफ्राय बेसेबांबा बोसोर सिगां जाय मानसिया लिरनो फरायनो रोङामोन, लिरनो थाखाय बिसोरनि गेजेराव हांखो गैयामोन, बेबायदिनो बिसोरो जेब्ला समाज दानानै संसार जानो रोंजेनदोंमोन, बेखिनि समनिफ्रायनो बिसोरनि गेजेराव थुनलाइया जोनोम जादोंमोन। जाय समाव बिथांमोननि गेजेराव लिरनो फरायनो थाखायबो लेखा बा लिरनो थाखायबो हांखो गैयामोन, बे समनिफ्रायनो बिथांमोननि गेजेराव थुनलाइया सोरजिबोदोंमोन। बा थुनलाइखौ बिसोर माबोरै फोथांनानै लाखिबोदोंमोन, बे जाहैबाय गाव गावनि गोसोनि साननाय हनाय बायदिसिनाफोरखौ गोसोनि खुसि रंजानाय बायदिसिना फुर्तिफोरखौ बिसोरो गावसोरनि आथिंनि फाव आखाइनि फावनि गेजेरजों बिसोरो संसाराव थानानै बिसोरो मा खालामबोदोंमोन, बिसोरो गावसोरनि गेजेराव थुनलाइखौ सोरजिबोदोंमोन। दा आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एक्सप्लेइन हिसाबै फोरमायबाय। एसे गोदोनि दिनाव थुनलाइया माबोरैहाय जोनोम जानायमोन आरो माबोरैहाय बिसोरनि गेजेराव थुनलाइया थांनानै थाजेनदोंमोन बेखौ आं बुंबाय। दा बेखिनि समनिफ्राय जाय सुबुङा फरायनो लिरनो रोङामोन, बिसोरनि गेजेराव लिरनो थाखाय हांखोबो गैयामोन, बे समावनो दि बिसोरो गावसोरनि गेजेराव थुनलाइखौ फोथांबोबाय, बैखिनि समनिफ्रायनो नै दासिम दा लिरनो फरायनो रोंनाय समसिम जाय थुनलाइया मानसिफोरनि खुगा खुगा बोहैबोगासिनो दङ, जाय थुनलाइया मानसिफोरनि खुगा खुगा बोहैबोगासिनो दङ, जाय थुनलाइयानोखि मानसिफोरनि खुगा खुगा बाग्लायबोगासिनो दङ, बेबायदि रोखोमनि थुनलाइखौनो जोङो खुगा थुनलाइ बुंनाय जादों। माने बे थुनलाइया खुगायावनो सोरजियो आरो खुगाजोंनो खुगा बेयो नेक्स्ट जेनेरेसन टु जेनेरेसन बेयो थांनानै थाबोगासिनो दङ। बेनिखायनो जों बुंनो हायो जाय थुनलाइया गोदो गोदायनिफ्रायनो मानसिया लिरनो फरायनो रोंनाय समनिफ्रायनो मानसिफोरनि खुगा खुगा बाग्लाय फैबाय थानाय थुनलाइ, बेखौनो जोङो खुगा थुनलाइ बुंनाय जायो। आरो आसा खालामदों नोंथांमोना बुजिबाय खुगा थुनलाइया मा। माने मानसिया गोदो गोदाय जाय समाव लिरनो फरायनो रोङामोन, बै समनिफ्रायनो बिसोरो गाव गावनि गोसोनि साननाय हनाय बायदि खुसि फुर्तिफोरखौ बिसोरो गाव गावनि आथिंनि फाव आखाइनि फावनि गेजेरजों समाजाव थांनानै थानाय समाव बिसोरो खालामबोदोंमोन, दिन्थिबोदोंमोन। दा बेबायदि दिन्थिबोनायनि थाखायनो बिसोरनि जि थुनलाइ, बे थुनलाइया गोदो गोदायनिफ्रायनो जोनोम जाबोदों। दा दासिमबो दङ जोंनिया बेबायदि थुनलाइया। बेनिखायनो आङो सुंद'यै बुंनो नागिरदों खुगा थुनलाइनि डेफिनेसनखौ। खुगा थुनलाइनि जि सुंद' डेफिनेसन, बे जाहैबाय जाय थुनलाइया मानसिफोरनि खुगा खुगा गोदो गोदाय आजै आजौनि समनिफ्रायनो दासिमहालागै मानसिफोरनि खुगा खुगा सोलिबोबाय थानाय थुनलाइ, बेखौनो जोङो खुगा थुनलाइ बुंनाय जायो। खुगा थुनलाइया गोबां रोखोमनि दङ, गुबुन गुबुन रोखोमनि दङ, माने बाहागोफोर दङ। बे खुगा थुनलाइनि बाहागोफोरखौ आङो उननि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव फोरोंगासिनो दङ, दिन्थिगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना आंनि जि चेनेल बेखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम, जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो आपल'ड खालामोबाथाय नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। गोजोन्थों नोंथांमोन। आंनि दिनैनि जि नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरनाय जि बाथ्रा, बेखिनियानोसै। आसा खालामदों नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ एसेब्लाबो हामजाथाव जाबाय एबा साबजाथाव जादों, एसे एनैबाबो सोलोंनानै लानो हाबाय बेखौ आं सानदों। दा जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। थेंक इउ फर वाचिं।